बे समाव बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय आरो बे समाव जों दंफैयो 1 नं मिलनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव आरो बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै बेयाव माखासे प्रग्रामफोर जिहेतु खुंगा 33थि बोसोरारि जथुमा आरो खेराइ गफुर सयदुवार आनसलिक दुलाराय गुदि बाथौ आफाद लाइमोन आफाद माइनाव आफाद आरो बायलं आफाद बिथांमोनहा जयै लोगो नांनानै प्रग्राम 28 आरो 29 खालार खालि बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेयावहाय दिनै बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोनहा दिनैनि जिथु बाथौ सान बे बाथौ सानखौ फालिनो थाखाय बिथांमोनहा दिनै थुबुर जानायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोनजों जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायगोन बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनानै लानि जे बिथांमोनहा मानि थाखाय बाथौ सानखौ फालिनाय जायो जिहेतु दिनै बाथौ सान नोंथांमोनहा बे हिसाबै बाथौ सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो बेखौ एसे बुंफोरनानै होदो। जोङो दिनै बाथौ सान हिसाबै बे बोसोराव जोङो 27 जानुवारि गोग्लैदों गुबुन बोसोराव बेलेग थारिखबो गोलैनो हागौ खिन्थु बुंनो थाङोब्ला जों दिनै दुलाराय आसामाव नाङैनो भारत नाङैनो जोंनि बाथौआ मोनसे धोरोम हिसाबै जोंनि आसामाव बा भारताव मोनसे बाथौ नैथि मंगलबार माने गोथार बाथौ सान हिसाबै गनायथि मोनबाय बे गनायथि मोननायनि ओंथिया बेनो जोङो मोनसे धोरोम हिसाबै जोंनि धोरोमखौ मुलुग दरबाराव बोरै गेरेमसा महर दानो हागोन बे सुबुं समाजजों जों बोरै मिलायलांनो हागोन गोरोबलांनो हागोन बेफोरखौ गासैखौ लानानै जोंनि धोरोमखौ फोसाबलांनाय गथ' गथाय न'खर समाज खान्थि धोरोम खान्थि गासैखौबो जों जौगालांहोनो थाखाय नैबेखौ जोङो नैबे खान्थिखौ जोङो जेनेबा माबानाय जायो आरो फालिनाय जायो आरो मोनसे गोथार बाथौ सान हिसाबै दा बेखिनियानो बेयाव जोङो हाबाफारिया जोंनि थान्दै मेनलि जोंना थान्दै आजावनाय दङ बेयाव जोङो बिदिनो बादा बेखेवनायफोर दङ मोनफ्रोमबो दालाइ आफाद दङ बे दालाइ आफादफोरा मोनफा मोनफा दालाइ आफादखौ जोङो बादाफोरखौ जोङो गासैखौबो बेखेवगोन बेखेवनायजों लोगोसे जोंनि बेयाव जोंनि जर'खा आलासि सावरायमेल दङ लोगोसेयैनो गेवलां मेल दं गासै बिदिनो मोनाबिलिफ्राव हारिमु बिलिफां दङ आरो लोगोसेयैनो मेनलि जोंना खेराइनि थाखायसो बेखौ सावरायमेलखौ जों लायो जों गाबोन 28 तारिखआव फुंनि 11 बाजिनाय लोगो जोङो खेराइखौ जागायगोन मानो होनना बुङोबा जोंना गुदि बाथौ धोरोम हिसाबै जोंनि गाहाया जादों खेराइ जों खेराइखौ गाबोन सानाव दिन्थिफुंगोन बेखायनो जोङो खावलायो बेजों लोगोसे आं खावलायगोन जोंनि गहपुर सयदुवार आनसलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि गुदि बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय दौदिनि जानागुरु आरो बर' दौरि हारिसा दौरि गासैखौबो लोब लोब फैनानै जोंनि नैबे खुंगा 34थि खेराइ फोरबोखौ जाहाथे मेहेर गोनाङै जाफुंहोगोन आरो लोगोसेयैनो जोंनि गुदि बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव जाहाथे गेरेमसा मोनसे धोरोम मोनसे हारि होननानै जाहाथे गनायथि होनो हागोन होननानै जों मिजिंथिनानै नैबे मोनफ्रोमबो बोसोरावनो जोंनो गहपुर सयदुवार आनसलिक हिसाबै बे खेराइखौ खुंनाय जायो गाहाय आलासि हिसाबै जोंहा मेरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोनगिरि गणेश मोसाहारि दङ आरो लोगोसेयैनो बेजों लोगोसे जोंहा मेरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि किरन बसुमतारी बिथां दङ आरो लोगोसेनो जोंनि खाथि खालानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि दं बेजों लोगोसे जोंनि गहपुर जौमा कलेजनि बिबुंगोरा सारमोन दं बिदिनो मेलेमजिबि बिथांमोन दङ आरो लोगोसे बिथांमोनजों लोगोसेनो जोंनि गेजेराव दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बा आनसलिकनि सिङाव थानाय जेसेबांखिनि सार्भिस हल्डार दं बिथांमोनखौ जोङो गाबोन मान बावगोन लोगोसेयैनो दाख्लै थांनाय 19 जानुवारियाव जानाय बागुरुम्बा मोसाहैनाय जोंहा माइनाव लाइमोन बिथांमोन दं बिथांमोनखौबो जोङो गांसे आर'नाइजों जोङो बरायगोन मानो होनना बुङोबा बिथांमोनाबो दिनै जारिमिनारि जिथु बागुरुम्बा बेयाव जे बिथांमोना बाहागो लाहैनो हादों बिथांमोनखौ जों गांसे आर'नाइजों बरायगोन होननानै बिथांमोनखौबो जोङो लाफादों आरो बेखायनो आं खावलायगोन जाहाथे बयबो जोंनि गुदि बाथौ सिबियारि रायजो राजाया बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ मोजाङै जाफुंगोन होननानै मिजिंथिनानै बिथांमोनखौ आं खावलायहरबाय लैहोर लैहोर फैनो थाखाय गोजोन्थों। गिबियावनो आङो जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय जोंनि बड'लेण्ड निउस आरो बड'सा निउस गासैनिबो
सिम आङो बे दिनैनि गोथार मंगलबार बाथौ सानाव गोजोन हामलायनाय एबा अननाय जासिहरनाय थाबाय। मानोना आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ आङो बाथौ धोरोमनि हिसाबै आं बाथौ फुजियारि हिसाबै आं खोब बाख्नायनो सानदों। मानो होनोब्ला 2015 मायथाइनिफ्राय जि मोनसे थांखियाव फैबाय दंमोन, बे थांखिखौ 2019 मायथाइनि जि 29 जानुवारिनि समाव जि आसाम सोरखार, बे समनि आसाम सोरखारनि चिफ मिनिस्टार जा सर्बानन्द सन'वाल सार आरो भारत सोरखारनि जोंहा प्राइम मिनिस्टार सार नरेन्द्र मदिनि बिथांमोननि दैदेननायजों जोंनि गुदि बाथौ सिबियारिनि रायजो राजानि नाजानायजों जोङो पुर्ब जुगनिफ्राय जि बाथौ धोरोम फुजिबोबाय थानाय, बे फुजिबोबाय थानायखौ माग दाननि नैथि मंगलबार जिथु नैथि मंगलबार, बेखौ जोङो दिनै हलिडे हिसाबै मोननायनि थाखाय जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ आं जोबोर साबायखर बावहरदों। मानो होनब्ला बर' हारि हिसाबै जोङो जोंहा हलिडे एबा बाथौ सान हिसाबै जों मोनाखैमोन। नाथाय 2015 मायथाइयाव जि मोनसे सावरायजेनदोंमोन, बेयाव जोङो दानि बिटिआर एबा सिगांनि बिटिसि ओनसोलावसो खालायजेनदोंमोन। नाथाय 2019 मायथाइनिफ्राय जोंनि आसाम नाङै जि गुदि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोर दं, जे बाथौआनो जिथुखि बाथौ हिसाबै जों मोनसेल' गनायथि मोनदों, बेनो जाबाय दिनैनि दिन एबा नैथि मंगलबार आरो माग दाननि नैथि मंगलबार। बेखिनिखौ आङो आसाम सरकारनिसिम जोबोरै खावलायहरदों आरो आं बेयाव एसेबांनिखि गासैबो जा बाथौआरि हिसाबैथ' धेर दिनै दालाय दालायसा गावबा गावनि मोनसे धोरोम सिनायथि दङ। बेयाव आं बेखौनो दानि लाइमोनसाफोरखौ खावलायनो सानदों जे जाय लाइमोनसाफोरा जि बाथौ धोरोमावनो थाया मानो, गावबा गावनि बाथौ धोरोमनि मोनसे निस्थार हिसाबै, मोनसे बे बाथौनि सान्थि हिसाबै बे गावनि जि जायगायावनो थाया मानो, बे जायगायाव थानानै बाथौखौ खौसेयाव लांनायनि हाबाफारिखौ आं सानो। मानो होनबा दिनै नोंनि आंनि हिसाबै बाथौआ गैया, बाथौआ मोनसेल', नाथाय जों आफाद हिसाबैसो धेर दं आरो। दा आफाद हिसाबै आं बेखौबो खावलायदों, जोङो आफाद हिसाबै गुबुन गुबुनाव थायोब्लाबो जों बाथौ हिसाबै मोनसेल' जानानै दिनै भारतनि जि मोनसे जों दा बावै सिक्रिटि मोननो थांबाय दं, जेरै जोङो बाथौ जिम हिसाबै मोननो थांबाय दं, बे बाथौ जिम मोननो थांनायाव जों गासैबो दिनै बेयाव सोरबा बाथौ महासभा बाथौ गुदि बाथौ, सोरबा रुपामनि बाथौ, सोरबा जांख्रा बाथौ, जा आं बेजों तुलना खालायाखै। एज ए हेल बाथौ हिसाबै बेखौ जोङो सोबबो नाजानाया मोजां। बेनि थाखाय आङो दिनैनि नोंथांमोननि मिडियानि पार्सनजों आं बेखौनो खावलायनो सानदों, जों बाथौ हिसाबै जोङो ज' जानानै दिनै जोंनि बाथौ जि सिक्रिटि मोननाय, बे सिक्रिटि मोननायखौ जोङो जाफुंसार होथारनांगौ। आरो दिनैनिफ्राय जों बे बाथौ जिमनि खुलुमखौ मोननो थाखाय बे बाथौ सानावनो गासैबो जोंनि बाथौ सिबियारिया मिडिया पार्सनजों आसाम सोरखार भारत सोरखारनिसिम दैथायहरो। आं बेखौनो गुरै खावलायहरनाय थाबाय। खुंगा 34 थि बोसोरारि जथुमा, जिहेथु बिथांमोनहा फोरमायनानै होबाय जे माबोरै बिथांमोनहा लाहार फाहार खालामदों, आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना खावलायबावदों जे जोंनि गफुर हालामनि आरो लोगोसेनो खाथि खालानि सुबुंफोरखौ बे खुंगा 34थि बोसोरारि जथुमायाव लोब लोब फैनानै नुजाथिफैनो थाखाय खावलायहरदों बिथांमोना। आं राजा नार्जारि नोंथांमोनखौ एसेयावनो गोजोननाय हामलायबाय।